गोजां बोथोर जेब्लाबो गोदोनायाव आर'नाइ फानना लायो बेखौ स्टेन्डार्ड एबा हारिमु लाखिग्रा होनना दासा मानोना बिहा गोदोनायाव टनसिल अपारेशननि दग्रा दौरि दागो थानो हागौ साननो हागौ मा एसे आर'नाइ फानबाय थायोलै मानसिया एसे स्टेन्डार्ड नो आर'नाइखौ बोखारबानो गोदोन टनसिलनि अपारेशना दग्रा आर'नाइ फाननायाव बिराद स्टेन्डार्ड साननो हागौ बेखायनो बिथाङा स्टेन्डार्ड नङा मानोना टनसिलनिसो दागो दङ दैज्लां मेसें हाद्रि हाबु जेरावबो जेब्लाबो जन्था गानो बेखौ दासान दिन्थिनाय मानोना बिथांनि आथिंनि आसिफ्रा मोनसेबो गैया जन्था गाननाया मानसिया मा जन्था गाननाय थायो साननो हागौ खिन्थु आथिंनि आसियानो गैया जाहैबाय न'आवनो था गुबुनावनो थां जेब्लाबो खर'आव थफि हमो बेखौ दासान देलानाय मानोना बेहा खर'आव दोंसेबो खानायानो गैया खानाय गैयिनि थाखाय थफि गानबाय थायो जौ लोङा सिगारेट सोबा सादा जाया साहा लोङा बेखौ दासान जोबोर जेन्टेलमेन मानोना बिहा किडनि नङाबा लिभारा डाउन जाबाय दाम गोसा गोसा खिबु फेथें फेथें बाइक गिदिर गिदिर गोलाव गोलाव गारि बेफोरखौ गावनि होननानै दासान सोरनिबा न'आ बिफानि जानो हागौ नङाब्ला ब्रुं ब्रुं दाहार थानोबो हागौ गुबुननि सोखो मोखोजों दा गोजोन खस्थ' खालामनो सोलों जिउनि खहाबनायखौ मोनगोन गोजोन्थों बेखिनियावनो जोब्बाय गोजोननाय थाबाय Oi, kurma, ofagai. Gai shari gai. 할라기 시대 kurma. Ya lama. 칼렉션 무슨데 kurma. কি কালেকশনে কুরমা লাগা বৈশাখনি কালেকশন 500 টাকা দি আমার ভুটানতে এনে বাদি নাই দে এই শালা গঙ্গারনি জাত অহংকারনি জাত 비둘기 소자그라니 잣 조조 누그라니 잣 비마이니 피사시 소그라니 잣 নাই Kurma. আমার লাগা খান টাকা নাই দে কুরমা 에 샬라 보셔니 디비. 니 같이 마시대 어 Dibina. মোর লাগা খান বিয়া পাবো দে Ki poisa nai. 에이 샬라 같이 마시니까 নাই নাই Poisa da. 모델 누나 히샬라 콜렉션도 꾸지나 빠이 공갈라가 Poisa da. 비둘기 소자그라 ভুটান লাগা খানত এনে বাদি কালেকশন নাই দে কুরমা লাগা 이 컬렉션 나나다니 모델 누나 히 এই কারণতে তোমার বদলে নট ফাইয়ের লগত মারা কাটা হই 아 샬라 비마이니 피사시 소그라니 잣 এই মোর লাগা খান খাতিবা আছে দে Khar.